खुलुमबाय गिबियावनो आंनि सिबि नार्जारि इउटुब चेनेलाव आं नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाबाय। थ' दिनै आङो दंफैयो जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जे हुल्थुगाव तिनालि बेयाव मोनसे बिराद गिदिर प्रग्राम जागासिनो। थ' बेखौ आं दिनै आंनि बे सिबि नार्जारि इउटुब चेनेलनि दुवारै आं नोंथांमोननो देखायलांनो सानबाय। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। बेयावहाय दिनै सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखानि चेक बेखौ होनाय जागोन। थ' बेखौ नैबे आंनि नैबे सिबि नार्जारि इउटुब चेनेलनि दुवारै आङो नोंथांमोननो देखायलांनो सानबाय। थ' नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांदो। थ' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदो।